प्रमाण जाबायबा जोबथेसालिया हरदो फेरेंगा प्रमाण जाबायबा प्रमाणावथ' खोनासंलांदो फेरेंगानि ज' हायनाय बायदियानो जाबाय मारैनो होनबा बैथ' बिसिनि खोथा मोनाबा बिदि अर्डार होआमोन ना मोनसे डिपार्टमेन्टनि खोथा मोनाबा बेबो हारसिं बेफोरबायदि एफा गिदिर साहस लानानै बिदि मावहैयामोन आरोखि प्रमाण जाबाय सैथोआ अरायबो बेरखाङो मोननैसो चेनेला ओरैबायदि प्रटेक्शन खालामदोंमोन फेरेंगाखौ मोननैसो चेनेला एसे भिडिअनि फुटेजाव नायलांदो बावैसो सिगां दंफां हमनायनि लोब्बानि पारपासै आंनाव सोंनाय हिसाबै थांनाय बुधबार खालि बे घटना जादों नङा होमबा बेयाव आंखौ सासे मानसिया बिथोन होनायलाय नोङो मोनसे खामानि मावदो हायोबा आदा होननायाव आङो मा खामानि होनना आं बुंनाय जादों सासे मानसिखौ बियो होनदों नों दंफांखौ हाहैल' हानानै नों उन समाव लायनाय टाइमावल' नों देखायो जेबो गिनांगौ गैया डिपार्टमेन्टनि मानसियानो लायगोन होननायाव अबे डिपार्टमेन्ट होननायाव आं बुंनायाव बिसोर बुंहरदों आंखौ सासे मानसिया सान्तिपुर एनजिअनि दाउखिमोन लायगोन होननानै बुंनायाव जेबो गिनांगौ गैयाबा दे जों मावगोन जोंहा गैयै मानसि हिसाबै जोंहा हाजिराबाबो मावना जाखायो होननायाव आं माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जायाखै बे थिंग्राया नोंखौ थिंग्राया सोर मा नाम आंखौ थिंग्राया सारिलेनि नेरसोन बियो सिंजों लेना देना दं नामा बेखौ आं बुंनो रोङा बे खोथाखौ आंनो खिथायाखै खिन्थु जास्ट बे बुंनोल' लायनायाव जेबो गिनाङा लायनायाव जों दं जास्ट नों हाहैल' होननायखाय जों हानाय जादों रुनिकाटा रेन्जनि आन्दाराव थायो दाउजें गन्थं होननायाव गोबोरनि साहा बे गुबुननि दैलामनि सोनाबजों क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयो बे जायगायाव हायनाय जादों आरोखि दंफां सेरफां ओमफ्राय हाथिफैला बेसेबांसो बुरजा जागौमोन बेयो मथा मथि 35 फिस ओमफ्राय नैबे बेसेबां मथा मथि 8 गारि आरोखि 8था ट्रेक्टरनि दंफाङा गोदान ना फुराना बे दंफाङा गोदान गोदान औ ओमफ्राय सोर सोर लाबोखो बेखौ लाबोनायावहाय गाव जाय मानसिया आंखौ बिथोन हरदों बे मानसिया गाव थाङाखै सासे मानसि थांदों बे मानसिया आंखौ देखायनो थिननायाव माने आंबो लेबारसो थिनहरनाय नालाय आं बे सासे मानसि थांग्राखौ आङो लेबार हमनो थिनहरदों बे मानसिया देखायनानै सानसेखालि फार्स्ट नुबोयैयाव सेकेन्ड टाइमाव नायबावनानैहाय बिनि अखानायै बिसोरो सानथाम थानानै लायदों आरोखि बे मालखौ दंफाङा बायनायनि खामोन ना सिदा दंफांखौनो दंफाङा गोथां बायनाय गैया सिदा दंफां हाफायदों सिदा दंफां औ गोथां डाइरेक्टखा ओमफ्राय लायनायाव सोर सोर थाङा लायनायावथ' आं थाङासै जेन'बा जास्ट जेन'बा बै हाजिरा जाय मानसिया दंफां नुदों बे मानसिया बे बोरायखौ देखायहैदों आरो ना बोराया देखायनानै गारिखौ गावसोर समाव खालि खालामखो बे बोराया ट्रेक्टरखौ लानानै लायदों लायनाय समाव दाउखिमोन दङ आं बेखौ नुवाखै खिन्थु आंनि लेबारफ्रा बुंदों दाउखिमोन थांदों होननानै दाउखि दामफ्ला ओमफ्राय दैमुनिया आं बिसोरखौ सिनायो बिसिनि स्टाफनिफ्राय सानथिपुर स्टाफनिफ्राय थांदों आरोखि बिसोरो बे माबा सार्भिस प्रभाइडार एनजिअनि दानि एनजिअनि फेरेंगानि एनजिअनि ओरैनो गावसोर हायनायाव पारमिसन लानाय दं माबा दं बेखौ जेबो खिथायाखै जास्ट बुंदोंल' जेबो गिनाङा होननानै बुंदों दा गिनाङा नालाय जोङो जेन'बा गरिब मानसि थाइसे थाइसे जोङो खामला हाजिरा मावना जाग्रा गिनाङि खामानिखौलाय जोंबो मावगोन होननानै जोङो मावहैनाय जादों आरोखि फेरेंगानि एनजिअआनो हाहोदों थारमाने दंफांखौ फेरेंगानि ज' हायनाय बायदियानो जाबाय मारैनो होनबा बैथ' बिसिनि खोथा मोनाबा बिदि अर्डार होआमोन ना मोनसे डिपार्टमेन्टनि खोथा मोनाबा बेबो हारसिं बेफोरबायदि एफा गिदिर साहस लानानै बिदि मावहैयामोन आरोखि नोंसोर साबाजों गासिबो साबा माने जेन'बा आंखौ बिथोननि हिसाबै आंजों रायज्लायनाय हिसाबै जों साथामखौ आं लोगो लानानै आं मावहरनाय जादों आरोखि बेसेबांनि माबा प्रमाण जालाया फैसाया हाजिराया फैसाया जेन'बा थिबाव 5000 खरै औ दा मोनजोब्बाय फैसाखौ मोनाखै हराखै मानो हराखै जेन'बा बुस्थुआ माने ओरैबायदिमोन खोथाया जेलानाखि माल सफैगोन अब्ला खालि मोनगोन बे खोथा बुंदोंमोन माला सफैनि सिगां दावराव जाबायना ओरैनो सिगां समाव नोंखौ बिसोरो थिनखादोंमोन नामा गैया सिगां समाव गैया जेबो गैया दानि दानिल'